थांगासिनो आरोना लोगोफोर आंनि साया बर' इउटुब चेनेलाव फिन नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय फिन बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दासान्दि आंबो मोजाङै दङ। स' लोगोफोर आं दिनै जोबोर खुसि आरोना, माने आंना हासबेन्डआ माल मोनसे अर्डार खालामदों, ओमफ्राय बे मालखौ आं लांनो फैदों आरोना। मा माल आङो खोन्थाथ'ला आरोना। स' लोगोफोर बेयो आंनि माने इम्परटेन्टमोन आरोना, ओमफ्राय आंनो बोराया माने अर्डार खालामनानै होबाय, ओमफ्राय बे माला दिनै फैबाय आरोना। बेनिफ्राय आं दा बेखौ नेनानै दङ आरोना। बिदिबा मा माल जाहैगोन नोंथांमोना नायलांफाबाय थाबानो जागोन, होमबाना नुगोन आरोना। स' बिदिबा नायलांफाबाय थाबानो जाबाय। चलो नै जों दा नैबे दैमाखौ बारबोबाय आरोना लोगोफोर। बेनिफ्राय जों दा थांसै आरोना माने बोरिसिम। जों माबायाव नेना थाफैबाय आरोना, माने बेखौ दिगलिङा होनो आरोना गामिखौ। ओमफ्राय नैबेयाव तिनालि दङ, ओमफ्राय बेयाव नेनानै थाबाय जोङो ना। नैबेखिनि फैसाखौ हरनांसिगोन आरोना, बेसे दों खोन्थालायला आरोना लोगोफोर। नैबेखौ होनांसिगोन आं। स' लोगोफोर फाइनालि सफैबाय आरोना। ओमफ्राय दा आङो मालखौ लानोसै आरोना। जा गोसोम जाखाबायलां सान्दुं खाथिं खाथिं लोगोफोर, देन्जार नुखादों आरोना। बिदिबा नायबाय थादो, नै आं फैसाखौ हरनांसिगोन आरोना लोगोफोर। बिदिबा मोनबाय आरोना बोराया अर्डार खालामनाय मालखौ। जा मोजां मोनखादों आरोना गोसोआव, फार्स्ट टाइम आरोना एबारसो। माबोरै खुलिगोन जालायदों आरोना। बिदिबा साया बर'आ मोनमारथारबाय आरोना। स' बिदिबा मा खालामनायदो नायबाय थादो आरोना साया बर'खौ। दे साया बर' दे मरनाय थानो हाथारलिया माथो नोंलाय। माखौ खुलिनांगौ माखौ दांनांगौ मिथिलायला आरोना। दांदोसो दांदो। बिदि सफैबाय आरोना लोगोफोर। नै आं देखायनानै होबाय आरोना मा अर्डार खालामखो जोंहा बोराया। नै बेखौनो नुनानै थाफैबायदोंमोन आरोना आङो, दा मोनबाय। बिदिबा आं खनसे खुलिनानै देखायनोसै आरोना गाइस। मा नुबायना? स' लोगोफोर आं उननि भिडिअआव खुलिनानै देखायसिगोन आरोना। बिदिबा आंनि दिनैनि भिडिअ बेखिनियावनोमोन, बेखिनियावनो दोननाय जाबाय। बाय बाय।